खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायहरनाय थालायबाय फुंनि सम नै मामिखौ दोनलांबाय बिफाया ओमफ्राय सासेयाबो गाखोलांफाबाय आरो डिस्टार्बाबो ओमफ्राय हस्पिटालाव थांगोन जोङो दिनै लोगोफोर ओमफ्राय आङो देलायबाय माबाय जाबाय लोंबाय नै ओंखारबायबो आरो ना अट'आलाया जे लोगोफोर माबायदि सालायदोंमोन रागा जोंनानै सालायदोंमोन आरोखि माने केमेरायानो आखाइ मोदोमानो मावग्लुंजोबखानाय रागा जोंनानै सालायमारनाय बायदि नुमारदोंमोन आरो ओमफ्राय सोरबा सोरबा बिदिनो सालायो नङा होमबा लोगोफोर जारसि ओमफ्राय गाखोग्राफोरा खस्थ' मोनथारो आरो थेन्थावदोंमोन नै बाबाया ओमफ्राय नै जोङो दा सार्जारिनो देखायखांबायमोन आरो सार्जारि डक्टरनो देखायखांनानै सार्जारिनिया होनबाय गथ'फोरनि डक्टरनो देखाय होननानै ओमफ्राय जों बेखौनो नेगासिनो आरो जोंना नाम्बारा 47मोन जि लास्टावसो मोनहैखाबाय माने जों बैयाव देखायग्रोबाय ओमफ्राय बिनि उनावसो बेयाव थिनहरबाय नालाय बेयाव माबाबाय आरो नेबाय थानांबाय जोङो गोबाव जाबाय ओमफ्राय बिदिनो माने दाख्लैबो ब्लाड टेस्ट खालामबोखादोंमोन नालाय बेयाव हिम'ग्ल'बिन खम मोनदों आरो दा बे हिम'ग्ल'बिन खम मोननायनि थाखायनो गथ'नि डक्टरनो देखायनो थिनदों आरो ओमफ्राय गथ'नि डक्टरनोबो देखायबाय माबाय आं भइस होबाय नालाय लोगोफोर देखायबाय गथ'नि डक्टरा मोनथाम थै ब्लाड टेस्ट खालामनो थिनबाय आरो खालामबोखाबायबो जोङो ओमफ्राय बेखौ बिफाया गाबोन गावनो रिपर्टखौ डाइरेक्ट लानानै देखायसिगोन आरो गावल' थांसिगोन जों थांनाय नंला बै हिन्जाव गथ'आ बिराद दुस्थ'मोन आरोना मिनिनानै थैगोन माने बाबाया गिबाय थायो आरो बेखौ एसे माबाबाथाय खारखायो बुख्रां बुसि माबा माबिबो खालामनो नागिरलायलाङो ओमफ्राय जोङो लेट जाफैथारबाय लोगोफोर लेट जाफैथारदों 1:30 2:00यावसो मोनफैदों ओमफ्राय हजोंनिफ्रायनो जोङो जाग्राबो लाबोखादों अखायाबो जे ओरैबायदि फाल्थु आरोखि ना लोगोफोर दसेनो हायो दसेनो थाङो दसेनो हायो दसेनो थाङो लामायावबो ओरैबायदि थांबाबो ओरैबायदि भिर लामा ओरैबायदि माने आं मोनफेराखैमोन आरो एफा भिर लामायाव ओमफ्राय आं लादोंमोनबो भिडिअ ओमफ्राय ओरैबायदि स्पिड होनायनि सालायनायनि थाखायनो आङो दानबाय होआसै आं लोगोफोर मेगन गाज्रि जागोन होननानै ओमफ्राय जों नै फैबा सुइफ्ट डिजायरजों फैबाय आरो अलाजों गथ'आ गाबाखै लोगोफोर बिजि थै बख'नायावबो बिराद सेंग्रा दिनैथ' हमथानाङाखैनो आरोना आंल' आखाइ फारसेयाव आराम हमथादों बे डक्टरा जायखौ नैथिं हमथा होनो बिथिंल' हमथादों आङो माथोबाव लोगोफोर नै चिप्स जाबाय जोङो ओमफ्राय ओइ नै ओंखाम जेनेबा पेकिं लाबोखाबाय आरो हजोंनो मोनखायो संनोबो समबो गैखाला ओमफ्राय गावहाबो थांफिनो नालाय बथलथाम गोजो बख'खादों आरोखि ना ओमफ्राय जोङो दायो सिदाहाय नै जोंना गथ' गथाया बयसोबाबो जारलाथार लोगो गारि नांगौ बाबा ओमफ्राय बिदिनोसै लोगोफोर ओं मा जों दुमा होननानै ओंखारबाय सिखारबाय ने बाने दुमा होननानै सिखारबाय जोङो हस्पिटालाव थानो मोने सा लोंसे सा लोंगोन बिस्कुट जागोन सा लों बिस्कुट जागोन दिनै कमेन्ट फैनाय नङा रावनिबो आंनिबा गथ' गथायखौ बिराद देखायबाय आङो आइदि होनदों बाबा बिजि थुनायखौ खोन्थादों नंगौथ' आरो खेबबैसे थुदों खेबथाम थुनानैसो मोनदों दिनै थैखौनो मोना गाबलायबावासो अन्थाव बाथाव मोदैयानो जि बुङो होनो ओमफ्राय मोदैयानो ओरै बुंजोबखायो रायलायबाय थालायबावो गथ'आनो जोंनि सिगांनिया जि गाबख्रावलाबायदोंमोन आंनि आबाया गाबाखैनि आइने सुना बेटा आंनि सुनोलै होननाय आइने दाख्लैनिफ्राय सिनायलायबाय बे गथ'आ गाबा जेन माबाथार होननानै बुंलायबाय आरो ने
आरो हमथालायनाङासै दिनथ' रावबो हमाखै आं आखायावल' हमथादों बे आखाइ जायथिं इदियावल' ओरै हमथादों गावनो अनथाबादाव दलद थाबाय थादों आंनि आबाया सेंग्रा देरखानायसोलै हामा मिनिलायबावोसो केमेरा माबाथाय बिराद मोजां मोनखायो आसलथे सासे आरो खारदावबायो केमेरा मबाइल अन खालामनाय नुबाथाय ने नमस्ते होन बाबा नमस्ते कर बेटा दे आखाया नमस्ते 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 Right there. Right. आगे चलो आगे सीधा जाके ले फिर उधर से गेट है ये इमरजेंसी वालों के लिए है